नै रायजोफोर नुबाय दा आंनि माबा अमानि गुनैहाय जे जानायनि बानायनांगौ स' बे हচ্ছে आङो 6 दिन थांनायसै बेखौ आं खेबसे बानायना होबाय 6 दिन रिलिफ बिनिफ्राय आंनि मिसेसआ बेखौहाय होबाय थानायसै स' 6 दिननि गुनै 6 दिन पर बे आंनि खामानि जायो स' बेनि उनाव स' 6 दिननि परे माने हर 6 दिन पर आं बानायना होबाय ओमफ्राय बेखौहाय 6 दिनसिम आङो हिन्जावा आदार होनायसै स' बेबायदिनो आङो डेलि एक्टिभिटिस स' खुलुमबाय गोजोन्थों।